Hai लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आं बे गोदान भिडिअ बरायबाय। नै थास' आथिं लादों आरो ना, नै जारि दंदेरो बेयाव थास' आथिङाव, ओमफ्राय अमा बेदर, थास' आथिंजों अमा बेदर संनो नागिरदों आरो ना। ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे। ओमफ्राय आं सारायखौ जाननानै लाग्रोखाबायमोन आरो ना, ओमफ्राय आं दा थाव होनानै लाग्रोनोसै। थावा मैया गथ'नो मेथाइ एवना होफिनदोंमोन आरो ना, ओमफ्राय होबाय। ओमफ्राय नै अमा बेदर, ओमफ्राय